आखायाव मेहेन्दी आखिनो नागिरदों आरोना सिख्लाफोरा ओमफ्राय आं सोरनि नाम होनांगौ जाखो सोरनि दे लिरदो दे जायखिजाया सोर सोर आखिदो गाबोनसो ओमफ्राय जोङो दिनै मेहेन्दी आखिनो फैदों ओमफ्राय नैबे आखायावबो माने आंबो हिन्जाव गोदानखौ दोननो थांगोन नालाय बे आखायावबो आखिना होनो नागिरदों आरोना लोगोफोरा आं दा सोरनि नाम आखिनांगौ ओरैबायदि माने गाबोन दं नालाय आंना हाबाया हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि मनालिसा बिटि चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खनसेबाव आरो आंनि गोदान ब्लगआव बरायहरफिनबाय 12 फेब्रुआरियाव लोगोनि हाबा दंमोन लोगोफोर ओमफ्राय आङो 11 फेब्रुआरि खालि सिख्लाफोरा बयबो बिदिनो हाबानि सानसे आवगाय मेहेन्दी आखिनो थांदोंमोन आरोना ओमफ्राय हिन्जाव गोदानखौबा मा आखिगोन नायदो आंखौसो आखिब्रेला जोब्बाय आङो दसे मबाइल नायनानै थाबाय आथिं मानि बेब्रे बाब्रा आखिजोबना होबाय आंखौसो दानिया नायलांबाय थादो लोगोफोर जाय जाय नायनो गोसो आंनि ब्लगखौ हाबासालिसिम जाय जाय थांफानो गोसो नायलांबाय थादो ओमफ्राय नै आंनासो बै आथिङाव नाय दहाय दसे नायथ'यैयावनो आथिङाव बोरैबा बोरैबा आखिजोबना होला जोब्बायहाय ओमफ्राय बेयाव मेहेन्दी आखिनोबा हौवा गोदाननि नाम नांगौ जादों आखिफाबाय ओइ बेरे बासालादारहाय बे जिनिया अ बिदिया बेरे बासालादो सिनिनि दै होदोंहाय गाव गावनि हाबायाथ' जानोबो रोंखाला नालाय ओमफ्राय ओंखायनो मालायनियावनो आखिब्रलाबायथारबाय ओमफ्राय नाम नांगौमोन आरोना जायखिजाया बेयाव ओमफ्राय होनाय जाथ'वासै आं भिडिअ'सो लादों दानिया जोङो नै हाबासालियाव फैफिनबाय माने हाबाखौ बिदिनो गामिनि आन्था लिंनानै साहा लोंहोनानै हरबाय आलासि माखासेफोर लिंनानै न'नि गामियावनो नालाय आंबो जाग्लि जुग्लि फैलाबायबाय आरोना मेकआप बेया जागोन होननानै खारनो नागिरबाय बिसोर सानैया बिगुमै जायो बे लोगोनिनो गन्थंफोरा बारा बुग्राबाय थाना 6 PM सो बारदों ओमफ्राय बे समाव जों ओंखारबायमोन आया बाबु थाङासै आयु गथ'फ्रा देन्जार बुरजा इसोर आयु मोनफैबाय जोङो खोनायाहाय खोनायाखै जायगाया जाबाय वेस्ट कार्बि आंलं पाहारबारि होनो आरोना गामिया ओमफ्राय ओरैबायदि मेरला गथ'फोर लामायाव माखासे गथ'फोर मामा लाखिना दङमोन आरोना जोंखौ ओमफ्राय गामियाबो बिराद गोजान मोनखाबाय जोङो जायगाखौ 3 आवार्ससो लादों ओमफ्राय फैनायाव 3 आवार्स 6 आवार्सआनो लाबाय अमा मोनामजोब्बाय दानियाबा नै जोंखौ बावबाय जोंनो दरजाखौनो मोजांखौनो खुलिना होला नैबेखौ सिटखौनो मोजांनो खुलिनो हाला जोङो हिन्जाव गोदानखौ मोननाय लोगो लोगो बिबनाङा हमना लांथारबाय जोंहा ओरै ओंखारनोनो हाला जाहैबाय हराव थांनाय नालाय गामिफोरखौबो मोजाङै नुबोस्राबोजोबासै
आरो माब्लाबा थांफिनबा आङो ब्लगनि गेजेरजोंनो मोजाङैनो देखायनो नाजागोन। आयौ रावबो बर'नो हाग्रा गैला नामा जोंखौलाय? हिन्जाव गोदान दोननो थांनाया मोखां गन्थंसो दुलुनानै फैगौमोनहाय खुगुरला खुगुरलिसो जालाबायथारसिगौमोन जोङो। नै बे समावथ' आंहा गिबायसोमोन एकदमबारे गोलैहां जालायदों आरोना जोङो एकदम ओरै फैबा ओरै ज्राव ओरै फैबा ओरै ज्राव थांफालायनाय आरोना मानसिजों मानसि नारा नाथा। हाबनो मोनला ना मा जाखो? हिन्जाव गोदानखौनो जेरै दिनैसो सोबाय नोंथांमोना नुखादों जानांगौ ओरैबायदि नारा नाथा माने दरखं मोखाङावनो बिराद मानसिफोर मोसानाय मानाय बिदि आरोना खुसिनिबो दिन नालाय बिहामजो गोदान सफैनाय जेला बयबो रंजाखागोन। आङो बारा गोलाव लायासै ब्लगखौ लोगोफोर जोङो बे समाव ओंखाम जाखांबायमोन आरो नै जिलिक मिलिक नामफ्लेजोबनाय जों बे समाव थांनो ओंखारबायमोन लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनसिगोन। लाभ इउ अल बाय बाय।